खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनल स्टोरी चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव जोंनि बर' हारिनि आइजो माहारिखौ लानानै आङो दिनै फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो थांगासिनो दं। जेराव दिनै नोंथांमोना खोनाबाय थादों जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा दिनै ससियेल मिडियाफ्राव फेसबुकफ्राव नोंथांमोना दिनै बायदि खोनाबाय थादों। दिनै बिथांमोना सासे सानै गथ' थासेयावबो गुबुन हारिनि बांगाल जुंगाल बेंगलि बिहारि आदिबासि सावथाल बायदि जों खालामबाय थानाय जों दिनै नुनो मोन्दों। नाथाय जुदि जों बिदि जाबाय थायोब्ला जोंनि बर' माहारिया जेराव जोङो दिनै गेरेमसा बर' माहारिखौ दानायनि जोंहा थांखि दं, जोंनि बे थांखिया थांखि लानानैल' थाबाय थागोन, नाथाय मालाबाबो मोगथां महर जाफुंनाय नङा। बेनिखायनो बर' हारिनि आइजोफोरनि सायाव दिनै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बिनि सिगां अननानै नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, शेयार खालामगोन, खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होगोन, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामबाय थानाया नोंथांमोननि सेराव गोख्रैनो फैयो। लोगोफोर दानिया आङो नोंथांमोननि सेराव जोंनि बर' हारिनि आइजोफोरनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों, जेराव बहुत दुखु नाङो जोङो। मानोथो दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों दिनै जोंनि बर' हारिनि माखासे आइजोफ्रा जिबायदि गुबुन जाथि हारि गुबुन हारिनि सुबुंफोरजों खालामबाय थानाय बायदि जों खोनाबाय थानो मोन्दों। दिनै नोंथांमोना मिथिगौ गंसे न'खरखौ जुदि दाफुंनोब्ला, गंसे न'खरनि मोजां जानोब्ला बे रेसपन्सिबिलिटि जेरै आइजो माहारिया दं, आइजो माहारिया बेयाव मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ। बेबायदिनो दिनै जोंनि हारिखौ थांनानै थानो, जोंनि हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनो थाखाय बेयाव जोंनि आइजो माहारिनि गोनांथि दं। दिनै जोङो नुनो मोन्दों जुदि जोंनि माखासे बर' हारिनि आइजोफ्रा दिनै गोजान जायगायाव जेराव हमना ला बेंगलर, केरेला, चेन्नाइ, तामिलनाडु, मुम्बाइ, दिल्लीफ्राव थानाय जुदि बिथाङा फरायहैयो, अब्ला बिथाङा गावखौनो बहुत गोजौ थाखोनि होननानै सानना लायो। बिसोरो दिनै आं बेखौ भुल होननानै बुङा, दिनै आङो नोंथांमोनखौ आं नेग्लेक्टबो खालामा। दिनै नोंथाङा गोजान जायगायाव फरायहैदों, बे बहुत गोजोननि बाथ्रा, आरो बेबायदि गोजोननि बाथ्रा नोंथाङासो मिथिगौ। नाथाय नैबे मोनसे रं जोंहा दिनै नोंथाङा बर' आइजो जानानै नोंथाङा दिनै गोजान जायगायाव फरायहैदों होननानै नोंथाङा सासे इडुकेटेड जाबाय होननानै जे बर' हारिखौ नेग्लेक्ट खालामनांगौ, बर' हारिनि हौवाफोरखौ नोंथाङा नेग्लेक्ट खालामनांगौ, बे जुक्ति नङा। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोनखौ बुंनो सानदों, नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो हागौ, नाथाय नोंथांबायदि मानसिनि थाखाय आं गाज्रि मोनब्लाबो आं जेबो साना। बेनिखायनो दिनै आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों, दिनै नोंथाङा सासे इडुकेटेड जानानै जुदि नोंथाङा बर' हारिखौ फोसाब्लाब्ला नोंथाङा गाबोन समफोर नोंथाङा गुबुन हारिजों हाबा जाहैनानै फिर नोंथाङानो बुंगोन जे नाय बर' हारिया मा जालांदों, बर' हारिनि आखुवा माबायदि, बिसोरो माबायदि होननानै नोंथाङा गावनो नेग्लेक्ट खालामगोन। आरो बेथ' जानांगौखा। मानोना दिनै जोंनि लिडारफ्रा हारसा रोङा, इंलिस रोङा, हिन्दी रोङा, बेबायदि मानसिफ्रा दिनै गादियाव जिरायनानै दङ। आरो बिसोरो गावनि गादिनि थाखाय बिथांमोना दिनै दंबाय थायो। जुदि नोंथांबायदि सासे एडुकेटेड हिन्जावा जोंनि बर' माहारियाव जुदि नोंथाङा सापर्ट होआब्ला, होमब्लाथ' बैबायदि मानसियानो सालायबाय थाखागोन। जेराव जोङो नोंथांखौ गोनांथि, नोंथांनि नलेज, नोंथांनि गियानखौ जोंनो नांगौ, नाथाय नोंथाङा बे नलेजखौ, बे गुनखौ नोंथाङा बेलेग गुबुन हारिनियावसो नोंथाङा इउज खालामहैबाय थादों। बेनिखायनो बर' हारिनि आइजोफोरनि सायाव दिनै आंनि बुंनाया बेनो, नोंथाङा जुदि बर' हारिखौ गेरेमसा महर दाफुंनो लागै जुदि सापर्ट दङब्ला नोंथाङा ओंखारबोनांगोन, आरो नोंथाङा बर' हारिनि हौवाफोरखौनो नोंथाङा लानांगोन। दिनै आङो बेखौ बुंनो सानदों, दिनै नोंथाङा जुदि गुबुन हारिजों हाबा जायोब्ला बे मासे मोसौ आरो मासे बोरमाजों हाबा जानाय बायदिसो जागोन। आं बेखौ नेगेटिभ बुंनो थाङाखै, नाथाय बे ट्रु। नोंथाङा दिनै बर' हारि आरो बे गुबुन हारि बोरै मिलायगौ, बे मिलायथावनायानो नङा। नाथाय आं बेखौ बुङा, दिनै गोबांथार बेबायदि सुबुंफोरबो दं जायफ्रा गुबुन हारिजों हाबा जानायनि उनावबो मोजां रायजो जागासिनो दङ। नाथाय बिदि होननानै जे नोंथाङा बर' हारिनि हौवाखौ नेग्लेक्ट खालामनानै गुबुन हारिजों थांनांगौ, नोंथाङा इडुकेटेड जानाय लोगो लोगो जे नोंथाङा बेबो थार, नोंथाङा जिहेतु इडुकेटेड नोंथाङाबो गावनि समाननिखौसो नागिरगोन, बेबो थार। नाथाय बिदि होननानै जे बर' हारिखौ नेग्लेक्ट खालामनांगौ, बे नङा। बेनिखायनो जोङो साबधान जादों। आरो बिनि अनगायैबो दिनै जों गोबांथार बर' हिन्जावफोरखौ जों दिनै नुनो मोन्दों, स्कुलफ्राव जुदि गावनि गथ'फोरखौ दोनलाङोब्ला, येस दोनलांनांगौ, बे बहुत मोजांनि खोथा, गावनि गथ'खौ जों साबधान खालामनांगौ। नोंथाङा नाथाय स्कुलाव दोनलांनायजों लोगोसे गावनि गथ'खौ दोनलांनायनि नामाव न' बां खामानि गारनानै बेयाव जे नेथाबबाय थानांगौ, बे जैगथा नङा। बेनिखायनो आसा खालामदों नोंथाङा रेसपन्सिबिलिटि दं, जिहेतु नोंथाङा न'आवबो थानांगोन, न'खौबो नायनांगोन। बेनिखायनो लोगोफोर, जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला निस्सय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, शेयार खालामगोन। लोगोसे आं बेखौनो आसा खालामनानै जोंनि बर' हारिनि आइजोफोरखौ फैबाय थानाय समफ्राव जोङो बे गेरेमसा बर' माहारि दाफुंनो हेफाजाब आरो सहाय मोनगोन होननानै फोथायनानै आङो आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। लोगोसे आं बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामगोन, आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, शेयार खालामगोन। आं बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।